हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोननिसिम अनजालि ब्रह्म यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायलायबाय लोगोफोर दिनै आङो नोंसिनो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय लोगोफोर भिडिअआनो जाहैबाय दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनानै आं दिनै बे भिडिअखौ बानायबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दिनै फार्स्ट टाइम आरोना ओंख्रि संनाय बेखायनो होननानै भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आं भिडिअ खालामफिनबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर नायदो नै लोगोफोर दिनैनि भिडिअआ आङो अलदद ओंख्रै ओमफ्राय बयलार बेदर बेखौ रुनानै बयल खालामनानै लाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय अलददाबो हानानै लाखाबाय नालाय ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइ बेयाव सुनानै लाखाबाय ओमफ्राय नैबेहाय बानलु देबाय सामब्राम मस्ला सामब्राम गुफुर गासिबो रेडि आरोना दा आं संनोसै लोगोफोरनो दसे संगोन दाउ संबासो गोथाव जायो जानबाय आरो आंथ' संनोसै आङो लोगोफोर सोर अलददजों बेदरजों जानो गोथाव मोनो लोगोफोर कमेन्ट खालामदे थ' बिदिब्ला आंनि संनायखौ नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदे लोगोफोर खालामलायबाय ओमफ्राय नै बेखौ एवनांगौ गरसि फाजानो आं संबाय थानोसै लोगोफोर देखायगोन नोंसिनो सामब्राम लोगोफोर जोंबा बेनो लोगोफोर खस्थ'थार हारसिंनो संनांगौ जायो होनोसै आरोना फार्स्ट टाइम अलदद ओंख्रि संबाय लोगोफोर बिराद माबायदि गोथाव जायो नायनोसै लोगोफोर नै आं फाइनालि ओंख्रिया मोनबाय आरोना साइस नुखाबाय नै जाबाय थाथाव आलुजों दाउजों बायदि नुखाबाय सयथि साइस नुखाबाय लोगोफोरा केमेराया आंना बारा मोजां नङा केमेरा मोजां भाजा लोगोफोर आंना ओंखाम ओंख्रिया मोनबाय दा दुगैनोसै जानोसै आरोना थ' बे भिडिअखौनो आङो नोंसोरनो देखायनानै दिनै भिडिअ खालामदोंमोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय बाय लोगोफोर